तो पहले के को फोटो आपने फको स्वप्नाप मा मोइले के तो देख को थिए तैसे को फोटो आके को बुझिस कान्छी कोई रूम कस्तो खालको फोटो ए कान्छी कान्छी Sister, hello sister. दाजू दाजू भूत भूत दाजू भूत porki hud ho pono to mata ma khuta hudi no oi ये तो भूत Brother, brother, आं भूत नङा brother. मानसि हो आंबो मानसिसो. आंबो नोंसोर बायदि मानसिसो. बिदिब्ला फंबाया बर'सो नामा औ नों बर'लेण्डनिफ्राय फैदों नामा कान्छी यो भूत होइन मानसि हो दाजू धीरे डर लागो कान्छी नडराउ पछि यही नै तिम्रो जीवन साथी हुन्छ फंबाया माबाफोर खामानि नागिरना फैदों नामा औ आदा आं खामानि नागिरला बायनानै फैदोंमोन आच्छा फंबाय गाज्रि मोननाङा फै जोंनियावनो साननैसो थाथ'नो हागोन जागोन आदा कान्छी हिना जाऊ फैदो फंबाय हाथरखि साला हाथरखि रायलायबाव नों दानिया मबाइलजों नों बुंनो हागोन ना मबाइल आंनि जिउनि रजाया माब्ला फन हरगोन माब्ला सुखु दुखुनि बाथ्रा रायलायगोन सोर मिथिनो आंनि जिउनि रजेखौ बिदि बेसे अनसुला गोदान नाम्बार जावलिया दिनैसो गोसोखांदों हेल' बेयो दैथुन नङा आंसो आं बुंदोंना बेयो दैथुननि नङा बै हाखराबो दाजुनि नामा औ बैफोरबो गासिबो आंनिनो गोजाखा औ बेयावबो खैला मोनो आरो बैफोरबो आंनि बैबो बेबो ओइ हाखरखौ नुदोंना बै सिंनिफ्राय लाबोयो नामा औ आरो गोथौथार दंबावो ओइ ओरै फैलाय नुदोंना बैनो ए फै ओरै थांनि दिनैनिफ्राय मोजां मावदो जागोन दाजु जागोन माबा मोनसे जायोब्ला आंनो खिथा जागोन ओइ ओरै फैलाय बिलिर मा दाजु ओरै फै खाथियाव नैबे फंबाया जोंनि बर'लेण्डनिफ्राय फैदों गोदानै फैदों
दिनैनिफ्राय नोंजों खैला जावफागोन जागोन दाजु नों मोजाङै बुजायना होदो अ जागोन आं थांसै दे जागोन फंबाय, दाजु मोजाङै मावदो दे जागोन दे, सिन्था खालामनाङा हा फंबाय नों दिनै गोदानै फैनाय खैलाखौ माबायदि दानो माबायदि रोगायो बेखौ आं दिनै दिन्थिनि र' आं गायथि लाना फैनि दे जागोन दे नैबे जुथाखौ गान नैबे टर्चखौ खर'आव खानानै ला जाबाय ना जाबाय दे नैबे गायथिखौ ला फै ओइ फंबाय टाइमाबो जाबाय ओंखाम जानो नोंबो थांदो आंबो थांनोसै जागोन दे Kiko cinta lagu, ki धोखा lagu. अ आं भात उखैबाय खरस फाग्लिया माखौबा मिनिबायसो थाबाय दैबो नांबावगौमोन फाग्लिया कान्सि अ कान्सि फाग्लिया दै बिदिनो नागिरबाय न'सो थ्रोब हाबहैबाय दैखौबा नेपालिजों मा बुङो के इसाइन्सा फैबायलै सयथि नोंसोरजों सासेया नेपालि रोङा सासेया बर' रोङा कान्छी यसलाई पानी देऊ पानी नैबे कान्छीखौ बर' राव फोरों नङाब्ला बबा बबिसो जागोन नोंबो नेपालि रोङा बिबो बर' रोङा
हाब आदा नों फैयामोनब्लाथ' दैखौनो मोनलोंनाय नङामोन आं औ बेनि थाखायनो नों बेखौ बर' राव फोरों थाबैनो जागोन राजु हाथासि समनि फाखना बबाव गोमालांखो बै गोदै बुब्लिया सोरनि गोरोन्थिनि थाखाय जलांखो अननायनि गोथार दौलेङा खोमसि दरसि जाबाय दिनै जिउनि लामाया सौग्राव सौसि बायबाय दिनै लुनाय मन्दिरा गारनाया गोरलै मोनब्ला
सावगारिखौ नोंनि बै सावगारिखौ खोमसि दरसि जाबाय दिनै जिउनि लामाया सौग्राव सौसि बायबाय दिनै लुनाय मन्दिराव गारनाया गोरलै मोनबा बावगारगौमोन राजू हात धुनु फाग्लिया फानलुखौनो गोसा हाथारदों फानलुखौ बिदि होयो के दाजु तरकारीमा पिरो बिची भयो नोमा नोम्फा जादों होननानै बुं सालि फानलु गोसा जादों सालि खानसि खानसि ओइ खानसि खानसि रलाय रलाय ओइ खानसि खानसि तपाईले मलाई किन कराउनु भएको नों गाबनो नाङा खानसि म दाजुलाई पहनदिन्छु ओहो मा होननानै बुजायबावनो आं नोंखौ सयथि थैबायलां नेपालि रोङा जाहैबाय सल' खानसि न'आव जानाफोरस मादै अ मादै बबाव थांजोबदोबा रावबो गैयालै नै आदै बोरै बोरै मोनफैखो अ जिराय आदै जिराय नै बेयावनो जागोन दे जिराय जागोन दे मादै जागोन अ जागोन दे हाथरखिया थांनायनिफ्रायनो जोंनो जेबो मोजां गाज्रि खौरांखौनो हराखै नोंनो हरदोंमोन नामा औ नोंसोर जेबो सिन्था खालामना मादै मैयासो आंनि एकाउन्टाव 5,000 रां सोनानै हरदों आरो फनाव बुंहरदों नोंसोर जेबो सिन्था खालामनाङा होननानै बुरजा रां खामायनो हानाय जाबाय बियो नोंसोर जेबो साननो नाङा आरो गाव बुंहरबावदों गाव थानाय बिगुमाया नेपालि बावसोनो जोबोर अनथारोनो मोजां खोनाब्ला मोजां मोनो आदै सोरजियासो माब्रै दं फन हरबा हरदोंना हराखै जेबोखौनो मिन्थिला माथो बेनोथ' जादोंलै मादै सोरजिनि मबाइलाबो अफ जाना दङनो गाबोन न'आव थांना सोंहैनोसो सानदोंमोन आङो सोंहैब्ला माबाफोर गोरोन्थि जागोन नामाब्रा सोरजिनि बिफाया जेरैबायदि एखे मोसायानोसै दा दे बिदिब्ला आं हाथरखिनाव खेबसे सोंनानै खेबसे खोन्थाफैफिनसिगोन दे मादै राङा लादोनो नो लादो 5,000 दं बेयाव सानलाय सानलाय मोजाङै सानलाय दे होमबा थादो मादै ना दे आदै थांदो दे
खानसि होननाय माने बर' राव मा होननाय जायो दाजु कान्छी होननाय माने उन्दैथार बिनानावखौ बुंनाय जायो जेनेखा जों बिनानाव बुंनाय जायो जारौ नेपालियाव कान्छी बुंनाय जायो बिदिनो मोननैसो सोदोब आं नोंनो लिरना होनि दे दै हा तबाय कता जाने माने माने नों बबाव थांनो होननानै बुंनाय जायो टपाय कटा जाने औ नों बबाव थांनो नै बिदिनो फानलु फानलु माने नेपालियाव बुंगोन खुरसानि खुरसानि खुरसानि